sini electronic tiprasa media channel lokno tam ni bagai hinga tini belai nangkung mani bagai nong ni biskango phaina ni nangkha oro manjaka sini baro takar jolara kendra ni sini borong munang MLA Biswajit Koloi obakene jinara XEM borong munang CD rupini omaken sini mu senior leader Sukram Debroma omaken district ne working president Ontos Debroma borong munang Mala Debroma omaken jinara block district YTF central job to mile we TWF mil lai ting tinara kaisa nangkuk man bagai kok sanan bagai nong nong biskango ma phaimen ka haise হঠাৎ খাই जों তিনি খানাকা মিয়ানি সিমি খানাকা যে দশরাম কামিও জনজাতি মোর্চানি কাইসে প্রোগ্রাম দङ आरो খানাকাছে 9 বছর নরেন্দ্র মোদিনি যে সরকার কামানি বাগै আবনি বাগै বরক আবনি পালাইনানি বাগै হাই কাবনি মানিনানি বাগै বংনি কাইসে आरो জনজাতি মোর্চানি বাগै কাইসে প্রোগ্রাম হনি जों খানাকা program মানে kaham kok party khayo अधिकार दङ जार जार मुसलमान जतन खलाय मानो अब kaham फियाबा हठाৎ खलायै बरक यांगो चिनि खुमलंग जे मेन बिल्डिं बिस्कां हयते आरम्भ खायं समस्त दुख माले हयते व बरक फ्लैग कायनि बागै सुरु खायके बं फ्लैग काय कलांबाय फ्लैग काय कलांबाय बरक थांतै फ्लैग काय कलां माने थांतै चिनि पार्टी अफिस खुलक जा केबो क्रै आरो बरक मुसुं तैखे बरक क्रैया पार्टी अफिस ना सबाय कलां थांका पार्टी अफिस ना सबाय कलां थांका जों खानाका जों अलरेडी चिनि कायसे गोरोंथा जागाव चिनि खुमलुं आइएस हल जों जे यां पुरुषनि बागै जों विलेज कमिटि नि चिनि चेयरमैन वाइस चेयरमैन हाके मेम्बर रखना तै जों आसुलाय दंलाय माने आरो चिनि अनरेबल चिनि एमएलए दङ बा समग्र चिनि अरन जे यां जे पुरुषनि बागै जों जब लिडार रखना तै आसुक दंमोन जरावा जों खानाका खुमलुं पार्टी अफिस ना सबाय कलां थांका हाय कलाय हानै जों खानाका अला खबर मानगा चिनि सराय रगरो बाक्सा फाइ सकबाय क्याबो जेतर तंनाय खबर रहला क्या अन बागर खबर मानगा जे पुलिस तै हाय करने एसडीपी निजि तंगो चिनि ताबकने जे अर जिरायने एसडीपी बिनि बिस्कांग बतयै अबनो एटेक खायरका अबन बागै जों खूब टेनसन लायका निनि बीजेपी निनि मुचुंमानि नंनि जनजाति मोर्चा फाननो जेसबानो खायदि जों आबनि बागै त केबेंया फेबा चिन अरनि जे फुमुलंनो पार्टी जे जागाव बरक करि जागो खलाय बेमनि सिक खाय अब त पार्टी देबा सिक खाय खायजोंना हा पार्टी अफिस बुकजा खुलक जा बरक बिया कुछ नक बुजा फाइ बखक दं फयो अबन बागै जों तिनि खूब फुमुलंनो टेनसन लायका अबन बागै गोबां मानसिन अरनि बरक जमगै जों आजागाव चिनार जों आबुगलाय फैलायका आबुगलाय फैमेन फरे जों तैबो खोनाका चिनि पार्टी अफिस नि सागा खरकसा चिनार दुकान दंमोन आरो ब तामजन मानै पाइनान हनि फैमानि आरो निचराय अमर कासो गया आबनो बुइ रहका ओंगा ताबक जों आबनो खोज खालि साब दुकानदार निजि नुकजा दुकानदार अर बसखां दङ फेबा सरायनि जों साब बुजाक बब किनमासाय खालांका फेबा जों दुकानदार नि बिसिं तै साइमानका अ सराय जे बुजाक माने अबन बागैना अरा तै मासा फायका अब हाकिन बरक बुइ कलाङो ओंगा नों निनि गोबां माहाके पाहार एरिया मिटिं खालाय दङ निनि जेसा एरिया जेसा जात पार्टी फन मिटिं खालाय दङ हाय नुखनो बुनाय जात अब बुंति पार्टी नाबो नुखनो बुइ कलाङ तेब्रासे सुजुमाका खरचा खरने बुइ कलांनाय जात अब आं वन सुक माने अब बंनि मुसुंति अब केवने सै हाके दागिर हजाक मासे केवने सै हाके दागिर हजाक अ जागा फाय बर वार फायनानै चेष्टा खाय अबन बागै जों नायजाक जारा जनजाति मोर्चा खायदों मासे बांनाय मासे गोबां मासे लगे सान माने बरक लगे सानै दंफायो वालायनानै बागै हायके अर किचा खुमलंग पार्टी अफिस जाय केरां कुरांके फ्लैग रकाय कलां थांगो तारमाने अब बरकनि कुनु खलाय कांगने बरक अब कायसे जोंना केस रम अबन बंनि साल अबन बंनि जे कायसे तारमाने वालायनानै सयलनाय मा हायं दङ बनि बागै आं सानमु जोंगो तै सानमु जों अर विद्युत देब्रमा परिष्कार जगह चाल खलाय दङ ओ एरिया विद्युत देब्रमा एमडीसी विद्युत देब्रमा बिनि साल सबंगक ओ जगह बतंगै जत किछु खलायमान जाक बरो उसकानि रजाक उसकानि रवै तामो खलायनाय खलायाबो बबेबना अरन बरकनो उसकानि रवै अब हायके खलाय दङ तै अब सिमिया खरकसा खरंनै आईपीएफ दि तंगमाने बीजेपी थांगो ओ आईपीएफ दि तंगना रंनो सिया मूर्ख बानगै बरकनो 30,000 एकाउन्ट रां रायनो एकाउन्ट नम्बर तलां थांगो
एकाउंट नम्बर तलां थांग बावनो 30,000 जों खाना खरच बावनो 5,000 डायरेक्ट खाबो ताई कि बाकी उलर नायफो ताई कैसे जों ताब खाना गावरा बुरै खरकसा राधापुरनि बिनि बिसरासो खरक बुरै खरक बातंगो बेकार बस बुइनो चाकिरि ना हनै कागज थमो के बुइ बै हनजा का हना आं खाना माने निनि बोसान जेरै फनुग्रादि बर नों बुइनो चाकिरि ना थम थम चाकिरि खलाय जा पकेट दा बिन पकेट दा अब खेत बागेर मा हायदा चाकिरि बागेर माने हाइके अवस्था खलाय दङ अबसुरो तिप्रासा बाय तिप्रासानो वालाय रनाने तिप्रासा बाय कियाना खलायनाने तिप्रासा रकनो जरा जों थानचा खलाय दङने अबनो दं सखायनाने अबनो बंनि साल अबन बाय कयो जों खुमलङ एरेन बरक जरा तंग कसं तंगने रक बरक पयनो बेबाक न नासले जाक ताबक बीजेपी न टोटली नासले जाक ओ भाई तंग कसं तंगने कारण पार्टी ऑफिस बक्स व फाइ बखक पाइमाने हायके साधारणतः दुखमाली बाजार फाइनाय चराय अमर कासे चरनो बुइ रहमाने अन बागे जोंनो सेलाङै जों सागा जे बुनाय रकनो बुमं जों मानखा बुनाय रकनो साब खलाय गार मानखा जों बुनायनि बुमं ताम जाने जों कायसा जनजाति मोर्चानि जेएस दा तामफो बिपिन दा ताम जाने हनै बिपिन देबरमा दा तामने बिपिन देबरमा सावो हिमत तंग हाके खुमलुं फायै नों चैलेंज खायबेदि बमदैनि नामो नक बुकसा सिकक हाके बुइ करि पार्टी ऑफिस बुकसारखौ खायनानै बिपिन देबरमन आं तिनि सानामो जोङो निना तमं सारिदि अबन बागे जों सानाय बिपिन देबरमन मुङै जों एफआईआर खायनाय बिनि जुदि एफआईआर खामेन बिसिंतै बनो जुदि एरेस्ट खायगाय जों ओइ 2-1 दिननि बिसिंना जों अर राधापुर थानाना जों अर डेपुटेसन राधापुरनो थानानै जों सबायरनाय जों तिनि टारगेट छला सिनियर एसपी ने जों सानुग रहका एसपी ने जानोगे जों साइ रहका नरक जुदि अबन एक्शन नाया हंगाय नरक जुदि अबन एक्शन नाया जों राधापुर थानानै जों फियर गया राधापुर जों या गया तिनि नंने प्रेस ने बिजनेस जों सावा जत तिप्रासरक एकने जत तिप्रासरक थानचांने जों केबनो क्रिया जों केबनो जों थकाइमा करे केबनो थिने जों अननाय खेमा करे कसं तंग ना थांदने चिनो परि जुदि अमाय खालाय जों जों आबलो सज्ज खाया जोंना हामबाय एमएलए सारनो सोंबुं थाजिङो किसा सिकलारो आयांको बीजेपी नि पान्डाब जों आगलाय थांलायफ्रो सिगांलाय थांलायफ्रो के बरनो पुलिस नाय मथारो कासैतनिका आजरावो एमएलए सारथाय एमजी सारबो थां सगै जागनरक सगै माने यागुलो पुलिस नाय मथानो ताम साइरो हरजाका बेलाय हामबाय सिनि मेडिया ताखुकताय बुखुक संनो एक्चुअली मियानि सिमिन कासे चक्रान्त चलि दङ चिनो खुमलुं आमसायो नक जतन खोना जे प्रधानमन्त्रीनि 9 इयर्स कामानो तुयै जे 10 राम सोमनि हो कायसा बीजेपी नि न चिनि जनजाति मोर्चा ताय युथ आईपीएफ तिनी बाय कासे अलुवाली जाक प्रोग्राम ओ प्रोग्राम नि कायसा ब्र नासिं मुगामन नि जों तिनी साइमानका जे चक्रान्त खयै जे खुमलुं एरियाव कासे उटप त खायम ब्र मियानि जिमिन चेष्टा खाय दं बाहाय के माले 10 राम पाराव प्रोग्राम ब्रकनि ब्रनि इंटेंशन बजागाव फयै चिनि खुमलुं नि मेन बिल्डिंग बसकांगो ओ बाजाराव फयै ब्रनि फ्लैग कायने नबस ब्रनि इंटेंशन कायदि खु नों 10 राम सोमनि हो किन्तु ब्र 10 राम सोमनि कायगलाक और फाय काय फयै ब्र तारमन ब्रनि इंटेंशन साइ जों नुजाखा अब तिनी और रिएक्शन मनो खासों और बीजेपी नि किसु नेता लीडरशिप टी फैया जों बंगो मानखा जों अ नेता रंग जों सारामो संगो बर किन्तु हुसकाय तंदे ता हमला चिनि पार्टी ऑफिसआव फायै अ खुमलुं नि चिनि तिप्रा मथनि पार्टी ऑफिस फायै बर बां सुरखाय कलांग थांका नरक बुनुखना मो टोटल इंटेंशन बनो अबनो जे बीजेपी र कासे ताबो अ खुमलुं एरियाव चक्रान्त खयै अ तिप्रा मथरनो ब्रनि तामने बनो उल्टा केस नन बगे बर कासे चक्रान्त चालय दङो अमबो इन फ्रन्ट अफ एसडीपी नि बसकांगो हिमद्री प्रसाद पालदे तामनो खमो चौधरी ताई बिनी इन फ्रन्ट अफ पुलिस फोर्स नि बसकांगो अम हाके पार्टी बस सबाय कलांग थांगो मो एकदम सेमफुल मो सिंगाबनो सावो चिनि एसडीपीओ ताई एसपी फाइकारो जों माने फाइका बरबो जों मन वानि दिखा इमिडिएटली बाय टुडे जुदि ब्रे एक्शन नाय गंगाय जों खलानि बिसिङनो अ राधापुर थाना जों गेराव खायनाय एसपी ते एसडीपी नो जों क्वेश्चन खायनाय जे अमनि जे मामलारि माने जों कमप्लेन जों अर जगह 3 लॉस खायनाय इवन जों बाय नेम जों मानि थांगा अर साबो जे आसो काल्प्रिट और चिन आई विटनेस दङ चिन मिखथिं फालनाय रक अ दुगाना दि दंनाय रक और इवन बेचारे मासान बुइबो कलां थांगा बरक गमो जों आई विटनेस मानि पाइखावले दे आर इमिडिएटली ब्रेन एक्शन मानानाय अबनि चिन दाबि तिनि तंनाय आर कायसा नायदिन रक साइमानो बीजेपी रो जे बुइनो सासाव तिप्रा म थाना किसान बर ब्लेम खागाय साव जे म गुन्दा एकटा पार्टी इन साव तिनि 2023 सरकार किसा फाइमा बाय
o je margin kombai phaima bai haini hai borok kintu tarse gunda khanya bai churu khairu ka khumlung hai jago phai borok tini party office khanya bai saos khai ke omok tam party norok khaine di jinin takhok bidyut amon barbar maso boinse sakang so obar ai khe tamo khekya anroso kani hai boinse sakang sakai ulam kha om hai borok je kun jaga tongde borok ni kintu borok moti goti thik ya tabo khe borok tipra mo thana borok ni je blame khayo je tabok chini 2023 sung je power phaile angman daratei bro tabo kintu hai nang mesa ge blame khai tongo bo chini tw blame khayo chini mothani jar kormi non tini blame khai tongo angmon sanamu sungo takhok bidyut nung nini statement yak rosaina di je tipra mothane blame khaimani tipra motha sung mon fight khai tongo nini ani fight khai tongo chin takhok bidyut deban bagi bosung fight khai tongo जों अ तिप्रासा 12-13 लाख तिप्रासा जों तिनि फाइट खाइ दङ बुबाग्रा नेतृत्वे बस्राय से सिनान दरकार अ बुबाग्रा महाराजा प्रदीप किशोर मानिक बाहादुर तिनिबो तिप्रासा फाइट खाइ दङ एवं जों मनो सानामो संग जेता तिप्रा मथा जों कुन दिन कमन पार्टीया ए बीजेपी पार्टी अ माइके पारा थाङि हुजुदि खाइ दङ माने म याका नांना हेके किन्तु बिपद दङ हाइसे आउन बगे आं मनो सानामो संग अ आमसेनि जतो बीजेपी खाइने न सुस्थबै राजनीतिक खाइदि थामदाबै राजनीतिक खाइदि हाइके सो हामले मुतंगला हाइसे sar sung monggobuno tabung no je sengkhanai manka tabuni pandawan je opposition MDC bidut debruma tipra mothorokte lahar kasulia lama kasulia borna karsan dohorka abus jote kubu जों आगे बो लामा का सेकेव न तिनि बुका सया जे खाइने खाइतो पॉलिटिकल चिनि राजनीति मंखा डेमोक्रेसी कंट्री जेहेतु जों केबनो कासया आगे बो जों ताबो कासया जे थारा थानाय थांतो फेबा माबसो तिप्रा बीजेपी खाइले दंखला तिप्रा नर तिप्रा सन बिसिङ नक नुखना का हामकैनो जों तागाजला हाइ जागाबो जत जागन टाकले जों तिप्रान इतिहास नामजाक जेता 10,000 नुपुरबाय टाकले प्राय 7-8 जना जाकट खाइजाखायसे गाम बगे फ्राय स्राय तिप्रासाव जनजाति मोर्चा खाइनानि करै आर जारा जनजाति मोर्चा खाइना आं थाना मुसुंगो ताम बीजेपी खाइदिता ताम आरो एसटी सेल ओबीसी सेल ताम खाइनाबा नों बिदु देबर मासक बीजेपी हामजा के थाङि डाइरेक्ट खाइदि गोविंद नरेंद्र मोदी दल खाइदि ताम बते हेन जनजाति मोर्चा खागजा बाताया जागाबो गब जे बुसि मान्याना अ जे पार्टी अ बीजेपी पार्टी जे तिप्रासाव ताम खाइदंखा जे बसाव एडिसिनि किसागन सासाव एडिसिनि ईएम रक सीएम रक न किसागा रांसा हनि सावबो आं बनो सानामो संगो नों प्रमाण दि दा बिदुत नों प्रमाण दि मेकिन कक्टा सदि बो आगे तो सीपीएम आमाल ट्राख्या आईपीएफ ति बीजेपी इंखा ओ एडिसियो बेके फाइनेंस